अन्नानै दिनै हरसेखौ नोंनाव थानो होगोन ना सार? सारा अनाब्ला जों जोबोद जालाय गोग्लैसिगोन। अन्नानै हरसेखौ थानो होगोन ना सार? मानो होआ जानो बरजों बर'लाय फै हाबबो। सारहा दा न'आव सोर सोर दं होनबा? दा बाव रावबो गैया, आं हारसिंसो। बिदिब्लाथ' जेबो डिस्टार्ब जानाय नङा, साबद्रायथारबायसो। बाह मासे सिबु लोगो, आं दा बेवहायनो उन्दुगोन। उन्दुनो हाबावनो, आंहा दा हारसिङै उन्दुगोन। लोगो, मोदोमा जि गोलोमदै मोनामजोबथारबाय। सार, बाथरुम दंना गैया? दं, मानो गैया जानो। बाथरुम सिङावलाय मा गानस्लायग्रा नांबाय थागौसो। नोंसोर सोर? नोंसोरनो मा नांगौ? फोजोबस्रां! गोसोखां! 20 बोसोर सिगां हरसे आंनो 50,000 रां होनानै सोरखौ गावथारहोआमोन? मा? नों बिदिब्ला गोदोनि हिनजाव? औ, आंनो बै खाफाल गाज्रि रान्दि बानासि। फोजोबस्रां! दिनै आंनि सलबांसा लानायखौ हुदा खालामनायनि सम जाबाय। दहाय आंखौ निमाहा होदो। मा नांगौ? जेखौ बियो बेखौनो होगोन आं। बुं, मा नांगौ? फोरदाननि जिउ। बे माबोरै जाथावगौ? जाय मानसिया मालायनि जिउखौ होफिननो हाया, बे माबोरै मालायनि जिउखौ लानो हायो? बुं, गोख्रै बुं! सार, मार्डारारा खेरखातारि साहाबखौ जोबोद गाज्रि रोखोमै बुथारदों। बुरस्रां आरो फोजोबस्रां सानैनिबो मार्डारारा सासेयानो। बेनि बबेबा मोनसे खोन्दोआवनो जाथारनांगौ जों गोदो हाथियार फबनानै दोननाया। आंहा दाबो गोसोआव दं, जों फबनाय सेराव फांथाम स्रें गिदिर साल बिफां दंथारोमोन। मोजाङै गोसोखांनाय फंबायफोर। Haro, Orgeng, nay menan baik, video. पुलिसजों नांनो थाखायथ' थोजासे फिथाइ सामथाइ बायो, नाथाय माथो जानानै। हाग्रानि खाथि खाला
बहा गामि दं सं दानानै दिहुनाबा माथो राहा दंबावो नोंगौ हौनै साना हाबनोसै मिस्टर जावलिया एमएलए साहब मा नों थैनायखौनो गिदों सोर सालासालि बेलाय आंखौ बुथारग्रायालाय सोर बेवहायलाय गोहो दंब्ला बेवहाय फै सोर नोंलाय माथो मेव भाइसोलाय आंलाय बेखौनो मिस्टार जावलिया मुसाहारि बालासि नों आंखौ निमाहा होदो निमाहा बुं आंनि फिसाया नोंनि मा जायामोन बुं आंनि फिसा देरहासादा नोंनि मा फोजायामोन बालासि आंखौ निमाहा होदो थैजासिम आं बेबायदि गोरोन्थि खालामदों गोरोन्थि गोख्रै बे लेखा बिलाइयाव आं जेखौ बुङो बेखौनो लिर गोख्रै लिर जेलनिफ्राय खारग'नाय बानासि फोदाननि फिसाला देरहासादा जेबो दाय गैया बिखौ डिएसपि फोजोबस्रां खेरखाथारि आरो आं जों सानैजों फाव फान्दायनानैसो जेलाव हाबदों गाहायाव नोंनि सहि हो गोख्रै आच्छा सार नोंथांनि जिल्लायाव मार्डार जानाया एखे लेथायैनो सासे नङा सानै नङा साथाम जानानै थांबाय बेराफारसेथिं जेलनिफ्रायबो साब्रै केदि खारग'नानै दं नाथाय नोंथांनि पुलिस डिपार्टमेन्ट दासिमबो खुनिया सार बेखौ सं दाननो हानाय जायाखै आरो खारखोमानाय केदिफोरखौबो हमफिननो हानाय जायाखै बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो मिस रंगिना बाथ्राया नंगौ पुलिसा दासिम रावखौबो थि खालामनो हायाखै मार्डारारा सोर नाथाय पुलिसा ओरैनो जनानै थायाखै अपारेशना जारि दंगासिनो दं नोंथाङा मिन्थियाखैबो जानो हागौ खारखोमानाय खैदिफोरखौ सं दाननो थांनायाव पुलिसा खैदिफोरजों मोगा मोगि जालायखांबायबो नाथाय मैहुरारिनिख्रुइ मैया सालासिनखा आच्छा सार बे खारखोमानाय केदिफोरानो बे बुथारनाय खामानिखौ मावदों होननानै नोंथाङा सानो नामा केसा जोबोद क्रिटिकेल जानानै दङ बेनि सोमोन्दै फिननो आंनो एसे सम नांगोन सार प्लिज आं दा जोबोद बिजियाव दं अके सार थेंक इउ नोमायालाय नोंना आगोलावनो थैखायाखै होनबा जोंना खिल'खौ रोग्रा जावलिया मुसाहारिया गैला माथो जाखो बेहालाय मा जाखो नै
हराव सोरबा एवनानै बिबुआनो लंला आयौ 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 गोसा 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 हमथाबानो जाबाय नै बिफा गोसा गोसा हमथादो जोंखौ बिदि हगार साननानै मा जानांगौ जाखो ओइ गिदिर पाल'फोर राखावसि दुमब्रांलै मा जाखो आं बबाव खारखुमाबावनो आयौ आयौ मानो बिदि बिफा एसे थांगौ जाथ'र' दे जिरायदो दे बेयाव आयौलै हा नोंहालाय मानोथो एफाग्राब गिथारनांगौ जाखो जानो सोरनिथो जादों नोंसोर सोरनिथो जादों नोंसोर आयौ आंखौबो नोजोराव दंथारदां आयौ नोंहालाय मानोथो गोसोखौ एसेबां हमथारनांगौ जाखो फै बिफा जिरायदो फै एसे हमथादो नै दुमब्रां माथो खालामनांगौ जाखो होनबा बेनोथ'हाय थैखागोन जेला आंखौ हाखर जावनानै हाखराव फुथुनानै दोनहैखादोंलै आंथिंलाय माब्रै औ आंजों बाजानो फै बेजों बाजायाबा फै आंजों रहाय आं बाग्रोनो आं उनाव बाजायालै उनाव बाजायोबा सोरबा नुवा खोनाया उनथिं फैनानै गेवहैयोब्ला सानैबो थैगोनसोलै माब्रै बाजानो नोङो देनाय बुंनाय आं सिगाङावसो बाजागोनलै जागोन माब्रैलाय उन्दै गोरलै बायदिसि लासिंसिं मानसिफ्रा नाहर मिनिनांगोनसै बियो उन्दैखौ बाजाबा गेदेरखौ बाजा जायो नामा दे बिदिबालाय देदुलै बाबा जागोन सानैजों आखाइ हमलायनानै आंखौ माबार न' सिङाव लांदोलै होनबाना सानैजों मोनसा मोनसि जालायनाय नंला औ नै बेबायदि ओरै दे बेसे मोजां बेसे अन्थाव बाथाव बामनानै लाबाय थाथाव दिनैसिम सानथाम जाबाय आंनि अननायनि जेलाव थाफैनाया आफाखौ सिखोमानानै दाबायदियाव आफाया मिथियोब्ला मा जागोन होनबा आंसो आयै आबिर मा आबिर बे एफा हराव ना देरहासारासै हो सोर नोंलाय मा नांगौ नोंनोलाय नोंनि फिसायनि जिउ दहाय आंनि फिसाया माबाफोर दाय मावदोंब्ला आं बिनि जानानै निमाहा बिबाय आंनि फिसायखौ दागावथारसै आंखौ रान्दि हुसियार दावराव खालामोब्ला आंनि फिसायखौ दागावथार आंनि खर'नि थै मोनलोंगोन दहाय मा जाखो मोनला मा जाखो बादासिं दिनै नोंनि फाला सोर नोंलाय फोजोबस्रां आरो जावलियामोन गासिबो थैनायनि सिगां आंखौ सिनायनानै थैलांबाय दिनै नोंबो सिनायनानै थैलांदो आयु आबिर नोंसिनि आफामोननि बिगाव माबा जाबाय आबिर
आबिराय मा जाखो मादै मा जाखो दै लेखां आबिर दैया नै दैया आबिर बिराय 이 지부 강심아 आंनि न' बोरै थाफैखो नोंखौ देरहासार हनै दर सेराव आबिराय आयै नों बे मा गाव गावनि गोरोन्थिखौ हमदांनो नाजासिनो आरो पुलिसनो बादासिन नों दिनै फिसा आबिनि थाखायसो बारग'बाय नङामोनब्ला आदै आं दिनैसो गासिबो फारि फारि हमनो हाजोब्बाय आंखौ फानदायनानै जेला हरग्रा दायनिगिरिया नोंबो सासे जाहोना आफाखौ बुथारनायनि खिथु लाजानो गिनाय दिनै आइयाबो बेबादि महर लानांदों मानो आखायाव हाथियार दैनांदों बेनि दायनिगिरिया नों आरो नोंसोर खोनासं आदै दिनैनिफ्राय सानथाम सिगां आगोलनो आङो नोंनि न'आवहाय आलासि महरै दंथ'योमोन पुलिसनि नोजोराव एरायनानै मादै आरो आबिरनि मददजों पुलिसनि गुलि गावजानायखौ सहायनानै जुदि नों मिन्थिनाय मोनब्ला माब्ला लांखायावनो पुलिसनो हमनानै हरखांसिगौमोन आरो पुलिसआ आंखौ थिउरि साजायनानै इनकाउन्टारावहाय थैदों होननानै दिनै पेपारनि हेडलाइन आरो टिभिफ्रावहाय फोसावजाखांसिगौमोन नोंसोर मानसि मोजां नङा आदै नोंसोर साफा खाबु फलानसो आदै खाबु फलान गाव गावनि मासि आरो साख्रि दोननाय आरो रांनि लालसायाव सुबुं धोरोमखौ बावगारनानै मानसि बुथारनाय बादि इनाय गिदिर हाबाखौ मावनो फावसोयै नोंसोर साफा उदखारि मानसि महरै रायखस देरहासार गोबावनि सम गैया पुलिसआ जोंखौ सैमा फाग्ला बादि संदानगासिनो दङ आबिराय उनाव लोगो मोनलायफिनगोन बिनानाव दिनैनि थाखाय बिदाय देरहासार गोख्रै आदा दावरो नै दुबदुना मोदोमथारदों नंगौथ' हावनै थानसालि देरहासार सम आरो हालोदानो आंखौ हामबाय आयै आंनो आरो खोन्थानांलिया आं आदै दावहानिफ्राय गासिबो मिथिजोबखाबाय आयै सोर पुलिस नङा आंनि लोगोफोरसो आदै दावहारु अरगें सोमदोन नोंसोर मा देरहासार नों औ बेनो जोंनि न'आ थौ देरहासार जों नोंखौ हमजाफिनबावबायसो सानबायमोन हमजानायालाय हमजायाखै नाथाय नोंनि आगादखौ नुनानैनो आं दहायनो हमनो हाखादों आयै बियो आदै दावहारु बियो अरगें आरो बियो सोमदोन बाजै सिनायाखिसै दावहारु नों आयै बे आदै आरो सासे बर' बोराय जेलारनि अननायावनो हामबाय उनाव गासिबो मोजाङै सावरायलायसिगोन नोंसोरखौ जोबोद मेंहाब उखैहाब फैनाय नुबाय फैदो आश्रमाव मिस्टार डि बसुमतारी सार आरो बि दैमारि सार जेलनिफ्राय खारग'नाय खैदिफ्रा बेसे सोलोगोरा बेखौ दाखालि जालांनाय काउन्टारनिफ्रायनो हमनो हाबाय येस सार दुखु गोनां बाथ्रायानो जोंनि पुलिस फर्सआ बे साब्रैल' खारखोमानाय हाथियार गैयै खैदिफोरखौ बहा सान्दा जाहोनो उल्थासो एटाक खालामजानानै गंथाम हाथियारजों लोगोसे ड्रेस आरो गुलि बारुद सिख'नानै आरो काउन्टार होजाबावबाय
बेयो जोंनि पुलिस डिपार्टमेन्टनि थाखाय जोबोद लाजिनांथाव इन्सपेक्टर दि बसुमतारी आरो बि दैमारि सार गोजौनि अर्डार नों गोख्रै नर्थ जन फरेस्ट एरियाखौ कम्बिं अपारेसन खालामनायनि लाहार फाहार खालामदो जागोन सार आरो इन्सपेक्टर बि दैमारि नोंबो बै त्रिशुल मार्डारारा मार्डार खालामदों बेबायदि त्रिशुलनि डिजाइना बबे मन्दिरनि त्रिशुलजों गोरोबो बेखौ इनभेस्टिगेसन खालामनानै आइडेन्टिफाइ खालामनो नाजादो जागोन सार दादि नों गावनि हाबानि थाखायनो बुथारजाबाय आरो आंनि सुखुनि संसार जानो हास्थायनायखौ थेर बेथेर खालामनांबाय रानि दालि नों बहा दं नों आंखौ निमाहा होलां हेलौ सोर आं आबिर राहुल आबिर आंनि आइ आफाया देरहासारखौ लुबैया नोंखौसो आइ आफाया बिजामादै मोननो लुबैयो राहुल आं नोंखौ लोगो हमनो जोबोद गोसो जादों आबिर माय डार्लिं सुइटहार्ट नों बहा दं